STF ni Shakthar Mumbai, Bubagwra Produt Kishor Debur Moni, Achaima Sal Kitingi, Phasalo Dhalai, hangkhorni Ambassa bari ST Hostel, thangwi hostelni swrwngnai rogbai, baksakhe cake raui Bubagrani Achaima Sal palaijakha. Tin ta Bubagrani birthday ngai tin bote nok celebrate kheke kicha ku sari kicha जों थानाय रावबा बा हेन खालायो बुबाग्रा गथ' चिनि दफानि बखरक चिनि बाबु देवर बुबाग्रा बस चिनि थिनां ताबो बतंगै दंगु 185 जन बखलायना 186 जन ओंखाय जों अमसोगा दंथगलायजा थानाय बिसोयाव खलायलाय मा हेकेन जों ताखलाय बिसोयाव बुबाग्रानि बार्थडे जों सेलिब्रेशन खालायलायजा ओंखाय थासिङो चिनि YTF नि प्रेसिडेन्ट साइ थांमानि बेलाय नांमानि खक जराय रग नव बेलाय खेयावनो चिनि दखान रनो ओंखाय जों जयेनलि दनरबो जों माइ कपारेशन खालामोन जों बेलाय खा दंमोन मानखा जों हस्टेल जों चिनि स्टाफ सह जों जराय रग सह जों नरब सह ताइबो चिनि बोखाव एनकारेज मान जों बसकाम खालामो ताइबो बाहायनो ताइबो दंथथब साथथबके जाथोबके माननो चेष्टा खालामो। Bureau Report